चिरां जिल्ला थुक्राझारनि साहा फारसे पुराना गाव पन्चायत मावनि साखाथियाव दिनै बेखेवबाय सप्ताहि बाजार। चिरां जिल्लानि थुक्राझारजों लोगोसे खाथि खाला ओनसोल आरो बेफार खालामग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौराङा बेनोदि थुक्राझार गोजौ फरायसालिमानि साहा फारसे एबा पुराना गाव पन्चायत मावख'नि साखाथियावनो दिनै बेखेवना होबाय सप्ताहि बाजार। जेराव गासिबो मुवा बेसाद बायनो फाननो खाबु मोननो हागोन होनना बाजार कमिटिनिफ्राय रायजो राजाफोरखौ लैहोर लैहोर फैनो खावलायहरदों आरो बे हाथाइखौ सिगां समाव बेखेवना होदोंमोनब्लाबो माखासे जेंनाफोरनि थाखाय बन्द खालामनो गोनां जादोंमोन। नाथाय बे बाजार बेखेवफिनना साबसिन हामसिन सुबिदा गोनां खालामलांगोन होनना फोरमायहरबावदों बाजार कमिटिनिफ्राय। ओरैहाय बे बुब्लियावनो बासुगावनि फालांगिरि आरो जायगानिनो साहा दखान होनो फैनाय सुबुंफोराबो ओनसोलनिनो बेंटल, सान्तिपुर, रुनिकाटा, आवजार आरो गुबुन गुबुन बाजारफोर बायदिनो जोबोद मोजां जादों होनना फोरमायदों। दखानाथ' मोजाङैनो जागासिनो दङ दासान्दि चिरां जिल्लानि सिङाव थानाय साहा ओनसोल क'क्राझार ओनसोलनि माने गाव पन्चायत खाथियाव मोजां बाजार जानो नागिरदों। ओमफ्राय बे बाजाराव बयबो बायलाय फानलाय खालामनो थाखाय खाबु मोनगोन। ओमफ्राय गोजान गोजाननि बेफारि फैगासिनो दङ। जोङो गासैबो नांगौ बादि बुस्थुफोरखौ मोनजोबगोन। बेनिखायनो रायजो राजाफ्रा लैहोर लैहोर फैनानै बायलाय फानलाय खालामहैनानै जाहाथे समायना रमायना खालामनो हायो, मेहेर गोनां खालामनो हायो बाजारफोरखौ। बाजारा खननै लादों, समबार ओमफ्राय सुक्रुबार, बे बाराय मोननैखौ लादों आरो। दिनै प्रथम दिन नामा? दिनै प्रथम दिन दं। गोबां होथ्र'नो हायि बेबायदिनो मानसिफ्रा जागासिनो दङ। फिथा ओमफ्राय बुगुनि ओमफ्राय अमा बेदर गोरान दखान होदों। बेयाव बाजार खालामनानै नोंथाङा माबायदि गोजोननाय मोनदों? मोजां मोनदों। माने जोङो गोजानाव थांनानै माने खरसफोरखौ लायनो गगोन, खाथियावनो जोङो सुबिदा बायदि बायनो मोनगोन, नांगौ बायदिखौ जोङो मोनगोन आरो। मा फाननायखौ नुनो मोनदों? मा फाननायखौ नुदों नोङो? फाननायखौथ' गोबां नुबाय हनै बेफारिफ्रा माने फैगासिनो दङ बायदिसिना नांगौ बायदिखौनो मोनगोन। এইটো আগতে পুরান বাজার এটা আছিল, এতিয়া আৰু নতুন বাজাৰ হৈছে, আজিৰ পৰা আৰম্ভ হৈছে। আৰু আমি সকলো হাটুৱা বাসুগাঁও বাজাৰ কমিটিৰ সকলো হাটুৱা ইয়াত আহি উপস্থিত হৈছোঁ আৰু সকলো আমি শান্তিপূৰ্ণভাৱে বাজাৰ কৰিম বুলি আশা কৰিছোঁ। আজিৰ পৰা সকলো শান্তিপুৰ, ৰুনিকাটা, আউজাৰ, বেংটল বাজাৰ নিচিনা এতিয়াও বাজাৰ কৰিম। কেনেকুৱা হৈছে এইটো বাজাৰ? বাজাৰটো ভাল লাগিছে, এৰিয়াটো ভাল আৰু বাজাৰটো ভাল হ'ব। আমি আশা কৰিছোঁ বাজারটো ভাল হ'ব। রাস্তা আহাটো কেনেকুৱা? রাস্তা কোনো অসুবিধা নাই, রাস্তার কমিউনিকেশন ভালে আছে, কোনো অসুবিধা নাই, সব ভালে ভাল। এইফালে আমি আহিছোঁ বামনগাঁও হয়ে বেংটল হয়ে আহিছোঁ, এই রাস্তাটোৱে ভাল। আৰু বেলেগ ৰাস্তা আছে? বেলেগ ৰাস্তাও আছে, কিন্তু সেইটো ৰাস্তাটো আমি সদায় অহা যোৱা কৰি থাকোঁ, তো সেইকাৰণে এই ৰাস্তাটোৱে ভাল। बे खौराङा नोंथांनि थाखाय गोजोनथाव जानो हागौ। हा बायग्रा एबा मोजां साइटनि हा लाग्राफोरनि थाखाय फोसावथाय। चिरांनि दादगारि भुटान गेटनि साखाथियाव मोनसे मोजां दखरसे मियादि हा फाननायनि खौरां फोसावनाय जादों। बे हाखौ लायोब्ला फालांगि खालामनाय, हटेल लुनाय, बायदि बायदि फालांगि एबा बिल्डिं लुनानै थानो थाखाय राहा आरो आबाद मावनायनिबो राहा लानो हागोन। आबुं खौरां लानो थाखाय नोंथाङा 8638183329 आरो 9954097210 जानबुं नङाव फन खालामनो हागोन। Medi land for sale at Dadgari, Chirang near Bhutan Gate. Suitable for construction of hotel, guest house, personal home or any building or farming. For more information, please contact mobile number 9186 381 83329.